The COVID-19 नि केसेस बारायनायनि सायाव बारायगासिनो दा बे हिसाबाव BTC आव इलेक्शन बे इलेक्शनाबो कड अफ कन्डाक्ट बेखौ नागाराखै बा हेगाराखै बे हिसाबाव नैबे समाव आङो बिथां दिलीप कुमार बर' UPPL नि केन्डिडेट बिथांजों आं दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन गिबियावनो नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि आरो रायजोनि जाना नोंथांखौ गिबियावनो बरायना लाबाय सारखौ नैबे समाव आङो जे नैबेनो समस्तिनि नोंथाङा सासे केन्डिडेट बे हिसाबाव मा थांखि लानानै नोंथाङा नैबे UPPL नि बिजाथि नोंथाङा जाखो आरो नोंथाङा इयुननि समाव मा खामानि मावलांगोन बेखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों आङो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय बावनाय थाबाय दिनै नोंथांमोना आंनि न'आव फैनानै बे खाबुखौ होनाय थाखाय बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ आङो बरायबाय दा खोथाया जाहैबाय जोंहा बे खेबाव जोङो UPPL राजनितिक हान्जाया गोख्रोङै बे बिसायख'थियाव जों बाहागो लादो आरो बाहागो लानाय जाहोनानो जाहैबाय जोङो PCDR समनिफ्रायनो जोङो मोनसे अपोजिशन दोलो हिसाबै माने जोनोम होनानै जोङो BPF राजनितिक हान्जाया जाबायदि राजा बायदि बा सोबख'नाय बैखौ गादबनो थाखाय जोङो PCDR समनिफ्रायनो बाहागो लाबोदों बे खेबाव जोंहा देग्लायो जोंहा जेरै जोंहा NDB बिथांमोन बा फरायसा आफादनि दैदेननायाव जोंहा मोनसे जोंनि गेजेराव BTR गोरोबथा जाना थांबाय आरो बै गोरोबथा जाना थांनायनि उनाव जोंहा जेरै गोबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथाङाबो गोख्रोङै जोंनि UPPL दोलोआव जइन जानानै जोङो मोनसे सोलायनाय लामनो नागिरदों आङो बेबायदिनो जोंनि ओनसोलाव जेरै खालिंदुवार समाव रायजोनि जौगाहोनाय बा जोंनि गोरिब गुन्द्रानि बेखौ जोङो जा समस्या बेफोरखौ जोङो सुफुंनो थाखाय आं समाज सिबियारि हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन आरो जोंहा बेबायदिनो जोंहा थानसालि दङ माने जोंहा जोंहा स्कुल कलेज दङ बेफोरावबो आं एसे आफादगिरि महरै बिबान लाबोनानै एसे आङो समाज सिबियारि खामानि मावनायखौ नुनानै जोंनि UPPL राजनितिक हान्जानि बिबानगिरि बिथांमोना बे खेबाव आंखौ खालिंदार समस्तियाव जोंनि बिजाथि हिसाबै आंखौ सायख'दो आं दिनै बे खाबुखौ होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो आङो दिनै बै दोलोआव दिनै बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंहा दिनै प्रमद बर' बिथाङा जाबायदि मोनसे सोलायनायखौ एबा बै सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जाबायदि जोङो बे इलेक्शनाव बाहागो लादो दिनै बै BTR ओनसोलनि गासैबो रायजो राजायानो जोंखौ दिनै लोबै जोंनि दोलोआव बाहागो लाफायदो आरो दिनै आङो सासे बिजाथि हिसाबै आंबो मोनदांना मोनदो खालिंदुवार समस्तियाव बे खेबाव जों देरहाखागोन आरो बैयाव रावबो जोंखौ होबथानो हाया दिनै रायजोआनो सोलायनायखौ लुगैदो आरो दिनै आंखौ जाबायदि बिबान होदो नंगौ जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों जा थांखि लादो आरो जा बिबान होदो बेफोरखौ आं मावफुंगोन आरो जोंहा गिबियावनो दोङो ओनसोल जौगाहोनाय आरो गोरिब गुन्द्राखौ जोंनि ओनसोलनिफ्राय उद्धार खालामनांगोन आरो मोनसे खोथा जेरै जोंहा जा गोरोबथा जाना थांबाय जोंहा भारत सरकारनिफ्राय जा फसंथानफोरखौ मोननो हाबाय दिनै जोंनि ओनसोलाव गोबां लेखा रोंनानै दिनै दिल्ली बम्बाइ बा माद्रासफोराव खामानि मावना दंहैयो दिनै बेयाव BPF सरकार थानायनि लेखायावबो बिथांमोना बै खाबुखौ होनो हायाखै नाथाय दिनै जोंहा बै कर'ना भाइरासनि थाखाय जों इलेक्शनखौ भारत सरकारा खुंनो हादिया अब्लाबो दिनै आंहा फोथायनाय दोङो दिनै बे बेरामा मोनसे समाव जोबना थांगोन आरो जोबना थांबानो भारत सरकारा बे बिसायख'थिखौ खुंगोन दोलोआ जि थांखि लादो बेखौ नोंथांमोननि जानानै खामानि मावलांगोन
आरो इनिखायनो आं दिनै नोंथांखौ दिनै आं इलेक्सनाव बाहागो लानायनि थांखियानो जाहैबाय मोनसे जा सुक्ति जों मोननो हादों बेखौ जोङो आबुं महराव महर होनो हानांगोन गोबां बिदिनो पलिटिकेल हान्जाया जेरै BPF दङ आरो गुबुन गुबुन नैबे पलिटिकेल हान्जाया बे BTR एकर्डखौ जेबो गैया होननानै बुङो दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बेथ' अजद थिखांनाया खुनु गिदिर खोथा नङा दिनै BTCनि बे हाग्रामा महिलारियानो बिखौ बुंदो आरो बिथाङा दाख्लैयो दिल्लीयाव थांनानै सासे माने उइटनेस हिसाबै बिथाङा सागोन होदो नङा होमबा आरो बिथांनि BTR गोरोबथाव जेबो गैया होननाय थांखियानो जाहैबाय बिथाङा मिथिखायो बिथाङा 17 बोसोर सामलायनानै जेबो मावनो हादिया आरो बिथाङा बुंदोंमोन मोनसे मडेल BTCनि खोन्था मडेल BTCआथ' जेबो जानायनि खुनु माबायानो फैदिया नाथाय बिथांमोनासो जाय BPF राजनैतिक हान्जाखौ दैदेनदोंमोन बिथांमोनासो दिनै मडेल हिसाबै नङा होमबा बे जाय बिबानगिरिया बिथांमोनासो दिनै रां रुपा खामायनानै सासे मडेल हिसाबै बिथांमोनासो दिनै माने जाना दङ दा बेनिखायनो रायजो राजाया मिथिखानाय आरो दिनै बिथां बा जे BTC गोरोबथाव जेबो गैया होननाय थांखियानो बिनो बिथाङा बिखौ बुङाबा रायजो राजानिफ्राय भट मोना मानो होनबा दिनै बिथाङा 17 बोसोर सामलायनानै जेबो होनो हादिया दिनै जोङो गबिन्द बसुमतारी बिथां आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि बे गोरोबथाया माने जोबोद मोजां गोरोबथा जाना जों मोननो हाबाय जोङो दिनै भारत सरकारनिफ्राय गंब्रै सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो हादों जोङो NIT मोननो हादों केन्सार हस्पिटाल मोननो हादों दिनै एम्स बायदि जों मोनसे माने हस्पिटाल जों मोननो हादों आरो गोबां हस्पिटाल दंबावो आरो बेबायदिनो जोङो भारत सरकारनिफ्राय बा आसाम सरकारनिफ्राय गोबां माने सरकारि फसंथान मोननो हादों दा जोंहा बेनो दिनै जोंहा BTR मा होनना बुङो नर्थ इस्ट रिजन होननानै दङ दिनै नर्थ इस्ट रिजनाव जाहैबाय 7टा जोंहा स्टेट दङ जों जा BTR गोरोबथाव जा फसंथान भारत सरकार बा आसाम सरकारनिफ्राय मोननो हादों बेबायदि बै 7टा स्टेटआव जेरावबो गैया होमबा जोङो दिनै दै गोरोबथाव जि बेबायदि फसंथान मोननो हानाया जोंहा खाफाल गोनां होनना बुंनो नांगोन दिनै बै BTRआ जोंनि थाखाय नङा जानो हायो नाथाय जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय जों इनिखायनो दिनै बे बुहुमाव सुबुं हिसाबै जोनोम लादो जोङो बयबो दिनै जोंनि हारिनि थाखाय समाजनि थाखाय जोंनि उननि गथ'फोरनि थाखाय जों खामानि मावलांनांगोन दिनै आंखौ जोंनि बै जोंनि UPPL राजनितिक हान्जाया आंखौ जाबायदि बिबान होदो दिनै आङो जुदि बिबानखौ लानानै खामानिखौ मावलांनो हायाबा होमबा मा जागोन बेबायदिनो जोंबो BTC गोरोबथाखौ जोंबो बिथांमोना खालायनायाव जोंबो सानना लादोंमोन जे मोजां गोरोबथा जाबाय होननानै दिनै जोङोबो जुदि BTR गोरोबथाखौ दिनै खालायनानै जोंबो जुदि मावनो हायाबाथ' जोंहा नङा होमबा बे गोरोबथासो जाना थागोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ गासैबो BTR ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों सोरबा बै हाग्रामा महिलारियानो जा बा गुबुनानो जा बै BTR गोरोबथाव जेबो गैया होनना बुंनाया खुनु माने जुक्तिनि खोन्थायानो नङा बेखौ नोंथांमोनाबो नाय नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमबा बेयाव मा दङ मा गैया दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना बे खेबाव जोङो गोख्रोङै बे इलेक्सनाव बाहागो लादो आरो जोंनि इलेक्सनाव बाहागो लानायनि थांखियानो जाहैबाय जोंनिया बै गोरोबथाखौ आबुं महराव खालायनानै जोंहा जि मावनो गोनां जोंनि हारिनिबो थाहैबाय गुबुन हारिनिबो थाहैबाय जोंनि माने जौगानाय खामानिफोरखौ जोङो आबुं महराव खालायथारनांगोन आङो सोंनो लुबैदों जे नोंथांमोननि समस्थियाव सासे EM दङ BPFनिफ्राय बे गोलाव बोसोर EM जादों आरो थांनाय समाव बिथांमोननि टार्मसा जोबलांबाय थेवब्लाबो बेवहाय BPF हिसाबै एसे EM जिहेतु गोहोमबो दङ दा बे हिसाबाव आथिखालाव बिथांनि गोहोमा नैबे नोंथांमोननि समस्थियाव माबायदि BPFनि गोहोमा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दा नंगौ माने बिथांमोना बै बन्जार दैमारि बिथाङाबो 17 बोसोरखौनो बेयाव राज खालायलांबाय दिनै 17 बोसोराव बन्जार दैमारिया
बे ओनसोलनि जानानै मा मावदो मावाखै दिनै आङो बांद्राय बुंनो लुगैयाखै नाथाय दिनै बे ओनसोलाव बिथांमोना स्किमफोरखौ स्किमै हमबाय थादों नाथाय जौगानाय बेलायाव जेबो जायाखै लामाफोराव खेब्रै खेबबा बिथांमोना स्किम हमदो बे लामाया दिनैबो जायाखै आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों जोंहा नै जोंहा टंलायाबो बे खालिंदुवारावनो गोलैयो जोंहा बै बिटिसि गोरोबथा जानायनि सिगाङावनिफ्रायनो जोंहा मोनसे दै लोंनायनि मोनसे माबा इयाव दंखायोमोन जोंहा जेरै नै जोंहा जालुकबारि ओमफ्राय मिलनपुराव बै आसाम सरकारा बानायला होनाय बै माबाया दङमोन जों बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव सानदोंमोन जे बियोथ' आरो साबसिन जागोन होनना नाथाय बिथांमोना 17 बोसोर राज खालायनायनि उनावबो बैखो दिनै बिथांमोना बे माने आबुं नङा बेखौ बिथांमोना बे दै जुगानखौ बन्द'सो खालायना होदो होमबा बिथांमोननि मेन्टेलिटि बा खामानि मावनायनि खुनु मेन्टेलिटियानो गैया दिनै बिथांमोना भारत सरकार बा आसाम सरकारा गोबां रां होदो जौगाहोनायनि बेलायाव आरो जोंनि बै फरायनाय गथ'फोरखौ माने प्लेसमेन्ट खालायनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ उद्धार खालायनो थाखाय नाथाय बिथांमोना खामानि मावालासेनो बै रांफोरखौ सोबख'नानै दिनै जेबाव सोना लादो आरो देग्लायो बे इलेक्सनाव बिथांमोना बाहागो लानानै बैफोर रांखौनो बै रायजोफोरनो थगायनानै माने बायनो नागिरफिनदो जे बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन दिनै जुदि बिथांमोना राननो नागिरनाय रांखौ लानो गोसो दङबा नोंथांमोना लाजागोन नाथाय नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ दाहो आरो नङाबा 17 बोसोरै जाबायदि बिथांमोना सामलायलांबाय आरो बे बिटिआर गोरोबथाखौथ' बिथांमोना मावनो हानाय नङा आरो बै बिटिआर गोरोबथाखौ हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ बे गोरोबथाव जेबो गैया होननानै दिनै बै गोरोबथा खालायनायानो जादोंबो जोंहा गोबिन्द बसुमतारी मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बै गोरोबथानि जाबायदि खालायदो आरो बैखौ इमप्लिमेन्ट खालायनाय बै खालायनो हागोन जोंहा जाय सागोनगारि बिथांमोनासो बेनिखायनो जोङो बे खेबाव माने गोख्रोङै बाहागो लादों बिथांमोनाव जिहेतु खालिंदुवार हिसाबाव बबे राजखान्थि हान्जाया नोंथांनो कन्टेस्ट जागोन बायदि दिनै खोन्थाया फैदो दिनै जोंनि खालिंदुवारावल' नङा दिनै बिटिआर ओनसोलावनो रायजो राजा बिथांमोनानो सोलायनायखौ लुगैदो बै 17 बोसोराव बिथांमोना जाबायदि राज खालायलांबाय बिथांमोनखौ मुगैनाय फैबाय रायजो राजा बिथांमोना आरो बिथांमोनखौ बै फोथायनाया गैला बे बेलायाव दिनै नंगौ जोंनि खालिंदुवार समस्तियाव जोंहा 7 केन्डिडेट दङ जोंहा भटार पार्टिनिफ्रायबो दङ बै नबहरनिया हुरुखा मन्चनिबो दङ बिजेपिनिबो दङ बेखौनो आं बुंबाय हादो बिपिएफबो दङ जेरै आं इउपिपिएलनिफ्राय थाहैबाय नाथाय दिनै जोंनि खालिंदुवार समस्तियाव आं देरहानाया रोखा मानो होनबा दिनै खालिंदुवार समस्तियाव गासै रायजो राजायानो आं सासे बिजाथि हिसाबै मोनदांना मोनदों बिथांमोना आंखौनो देरहाहोगोन दा आङो कन्टेस्ट होनना बुङोबा दा बिथांमोना बे समस्तियाव बिथांमोना माबायदि केम्पिं खालायदो मादो बेखौथ' आं बुंनो हानाय नङा खिन्थु आंखौ कन्टेस्ट खालायनो हानाय बेयाव खुनु आङो बिजाथिखौनो नुनो मोनाखै आरो आंथ' बेखौनो दिनै आं बे नोंथांमोननि बे मेडियायाव बुंनो लुगैदो आंखौ कन्टेस्ट खालायनो हानाय रावबो बिजाथि बेयाव गैया आरो जोंहा थांखियानो जाहैबाय जोंनि रायजोनि खामानि मावनाय गोरिब गुन्द्राखौ जों उद्धार खालायनाय आरो मेनलि जोंहा बै सुक्तिखौ माने इमप्लिमेन्ट खालायनाय आरो इमप्लिमेन्ट खालायनानै जोङो जोंनि ओनसोलाव थानाय शिक्षित गथ'फोरखौ जोङो प्लेसमेन्ट होनाय बै गिबि थांखिखौ लानानै जोङो फैदो बेनिखायनो रायजोफोरा दिनै बै गोरोबथाखौ जोबोद मोजां मोनदो आरो दिनै जोङो जोंनि मानसिफ्रा साननो हायो जे बर' माहारिखौ लानानैल'सो राजनिति खालायनो नागिरदो बेबायदि साननो हायो नाथाय रायजोफोरा दिनै बुजिबदो बिटिआर ओनसोलनि गासिबो रायजोखौ लानानै जों दिनै जोङो रायजोफोरखौ लानानैनो जोङो बे इलेक्सनाव बाहागो लादो आरो गासिबो रायजो राजायानो जोंखौ मदद खालायदो बेनिखायनो आंखौ बे खालिंदुवाराव रावबो कन्टेस्ट खालायनो हानाय बिजाथिखौ आं नुनो मोनाखै गोजोन्थों आङो नोंथांनाव सोंनो लुबैदों जिहेतु
नोंथाङा UPPL निफ्राय दा नैबे कालेक्टराव देरहालाङोब्ला नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन? जोंहाथ' आं बे बुंगासिनो दङ जोंहा गिबियावनो जोंहा जा गोरोबथा जादों बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो हानांगोन नोंथांनि समस्तियाव बिखेखै नोंथांनि समस्तियाव दा BPF राजनितिक हान्जाया जाबायदि खामानि मावनो गोनांमोन बिथांमोनाथ' रायजोनि जेबो खामानि मावनो हादिया बेबायदिनो जोंहा गोरिब गुन्द्रानि समस्या दङ ओनसोल जौगाहोनायनि समस्या दङ स्कुल कलेजखौ जों रिकगनाइज खालामनांगोन बेफोरखौबो जों मावगोन आरो जोंहा मेनलि आं बुंदों ना बे गोरोबथाखौथ' जोङो माने आबुं महर होखागोन जोंनि ओनसोलाव थानाय जा शिक्षित गथ'फोर बिसोरखौ जोङो माने प्लेसमेन्ट होगोन आरो बेबायदिनो जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपखौ जों बुंगासिनो दङ जोङो बे खेबाव 75,000 होगोन आरो मोजां खोन्था जों टंला नङा एक्चुअलि कालिंदर समस्तियाव जोङो मोनसे इन्स्टिट्युट अफ लाइभलिहुड मेनेजमेन्ट बै फसंथानखौ जों भारत सरकारनिफ्राय मोननो हादों जोङो आं बुंखाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 होगोन इनि अनगायैबो सोरबा जुदि इन्ट्रेस्टेड जेनेबा माने मानसिफ्रा ओंखारबोबा जोङो मोनसे NGO खुलिना होगोन NGO खुलिनानै आरो जोंहा लाइभलिहुड बै मेनेजमेन्ट इन्स्टिट्युटआव बिथांमोनखौ जोङो मोनसे ट्रेनिं होनाय जागोन आरो NGO हिसाबै बिथांमोना जुदि मोनसे मोजां स्किम खालायनो नागिरबा जेनेबा मिनिस्ट्रि इन्डास्ट्रि बेफोरखौबो जोङो बे जोंनि मोनसे माने थांखि आरो बैफोर खाबुखौ लानानै जोङो मोनसे न'खर जेनेबा माने गोरिब गुन्द्रानि न'खरखौ जोङो बेबायदि संस्थापन होनानै जों उद्धार खालामनायनि थाखाय थांखि लादो आरो जोंहाथ' बेनो आरो ओनसोल जौगाहोनायाथ' जोंहा थाखागोन आरो जोंहा जेरै माने बिथांमोननि दिनाव जेनेबा IBS न' होनना बुङोमोन दा बैफोरखौ जोंनो गोरिब गुन्द्रानो जायनो न' होनांगौ बेफोरखौ जों 100% होगोन जेरै जब कार्ड होनांगौ जब कार्डफोरखौ जों होगोन फ्रि गेस कानेक्सन जायनो होनांगौ जों होगोन आरो जोङो खुनु माने रावखौबो जोङो माने माबा खालाया गोरिब गुन्द्राया खिन्थु जोंनि बे ओनसोलनिफ्राय मोजां मोनसे सुबिदा मोननांगोन बैफोरखौ नोजोर आङो जोंनि समस्तिनि बिजाथि हिसाबै गासैखौ आं नोजोर होनानै खामानि मावगोन आरो बेयावथ' आरो दिनै आङो जोंहा हाइकामान्डनि खोन्था थाहैबाय हाइकामान्डआ आंखौ जा दायित्व होगोन आं बेफोरखौ मावगोन आरो मोनसे खोन्था आङो जोंनि समस्तियाव नुनो मोनदों जोंहा जा हस्पिटाल माने जाबायदि जानांगौ नाथाय बेयाव जोङो दिनै बे BPF राजनितिक हान्जाया जेबो मावना होनो हादिया जोंनि बे हस्पिटाल फेसिलिटिखौ आं खिन्थु स्पेसियेलि आङो गोख्रों थांखि लागोन मानो होनबा जोंहा बे आंनि ओनसोला गोबां माने गोरिब गुन्द्रा बिथांमोना दिनै रांनि थाखाय बा गोबां माने मोजां जायगायाव थांनानै दिनै ट्रिटमेन्ट मोननो हाया बेनिखायनो आं बेयाव बै हस्पिटाल फेसिलिटिखौ आं कालिंदराव डेभेलप खालायगोन आरो लोंनाय दै दिनै जोंनि बे ओनसोलनि गासैबो माबायानो दैया मोजां नङा बेयाव माने आयरन थानाय दै दा मोजां दै जों होनो नाजागोन आरो बेबायदिनो जोंहा लामाफोरखौ जोङो मोजां जौगाहोनांगोन आरो बेबायदिनो आङो जोंनि हाइकामान्डआ जा बुङो आं बेखौनो मावलांगोन